बतझरा थिपखाइनि सिन्दुर जरायाव मोख्रेब गासेयावनो अर खामलावनानै गंसे थाग्रा न'आ सेवहांगार। बिश्वकर्मा फुजा फालिनो थांनाय सन्जीब कुमार ब्रह्मनि थाग्रा न'आ बेलासियाव अर नांनानै गासैबो मुवा बेसादजों लोगोसे गोनां गासैबो लेखा फोरमान बिलाइफ्रा खामब्लावनाय अराव गोग्लैनानै सेवहांगार जायो। अराव खामगारनानै गासै 2 निफ्राय 3 लाख रांसिम खहा जादों होननानै फोरमायदों जाथायजों भुगिनांनाय सुबुङा। नाथाय अरा माब्रै न'आव नांनानै खामब्लावखो बेनि जेबो सुलाद मोननाय जायाखै। नाथाय मोब्लिब गोहो नङाब्ला न'आव सावनाय धूपखाथिनिफ्रायनो जाथाया जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। ओनसोलनि सुबुंफोरा खामब्लावनाय अरखौ खोमोरनो हादोंब्लाबो गासै सिगांनो जोंब्लावनानै सेवहांगार जायो। बयनिफ्रायबो दुखुसिन बाथ्राया जाबाय बे गामिसिम अर खोमोरग्रा हानजाया थांनो थाखाय मोनसेबो लामा गैया। अर खामब्लावनानै गासैबो खहा जानांनाय नखरनि सुबुङा सोरखारनिफ्राय मदद खावलायदों। दा दसे सिगां बे आदायानो खिन्थाखाबाय जेनेबा गावबो गैयामोन। बे आदाया थारमाने दिनै बिश्वकर्मा फुजा मोनबाय नालाय, बे बिश्वकर्मा फुजा होखांनायनि उनाव जोंहा बिष्णुपुर होननाय जायगायाव मोनसे मेला जायो आरोखि, प्लास फुजाबो जायो। बेयाव थांदोंमोन आदाया, लोगोसे आंबो थांदोंमोन। आंबो थांनायनि उनावसो खोनाबोदों आरोखि बे घटनाया ओरैबायदि जाथाया जाबाय। ओमफ्राय दा बे आदा बुंनाय खोथायानो गासिबो नंजोबगौ। दा नोङो सासे बिनि बिदा फंबाय जानानैहाय सरकारखौ मा खावलायहरनो सानो? आं सरकारनिफ्राय बेखौनो बुंनो सानो दे बे आदाया गावनि जाखिनि डकुमेन्टसफोर बेखौथ' गासिबो खोमानानै लाजोबखाबाय बा खामनानै थांजोब्बाय। ओमफ्राय माखासे बाजैनिबो सना थना दङमोन, बेबो गासिबो खामनानै गलिजोब्बाय। ओमफ्राय न' बाङाबो नों दा थानायनि जेबो राहायानो गैला। आं सरकारखौ बेखौनो बुंनो सानो दे बे आदाखौ एसे अनसुंथाइ होयोबा गोजोननाय थागौमोन आरो। आदसा आदै, नोंनि सिनायथिखौ होनसाय। आंनि सिनायथिया जाबाय, आंनि मुङा सन्जीब कुमार ब्रह्म, गामि सिन्दुर जरा। माब्रै जाया बे न'आ खामनाया? खामनायखौथ' जों गैयामोन, जों फुजायाव जोबसोमोन आरोखि बिष्णुपुराव। थारमाने फुङावहाय फुजा होनानै बे धुपफ्रासो जों थांनायनि उनाव खामदों नामा। कारेन्टआ दंमोन, कारेन्टनिफ्रायबो सन्देह थादों आरो एसे कारेन्टखौबो। बे मोननैनि गेजेराव मोनसे न' खामनायनि न' सिङावहाय मा मा बुस्थु दंमोन? लेखा गासिबो गथ' गथायनि लेखा, ओमफ्राय आंनि डकुमेन्टस, साख्रिनिबो बिनिबो साख्रिनिबो डकुमेन्टस सेस दंस' खालामजोब्बाय आरोखि। सना रुफा दंमोन? सना दंमोन 7,000सोनि, बेबो गैला, गलिजोब्बाय। ओमफ्राय दा नोंसिना कारेन्टआ कनजुमार नंगौना नङामोन? कनजुमाराथ' जों फार्स्ट लाजेननायनि माबासोमोन आरोखि, बेखौ रिपेयारिंबो खालामबाय। ओमफ्राय दा जोंनाव कारेन्टनि मानसिफ्राबो फैया, आरो गोदान एप्लाइ खालामगासिनो दं। दा बेबो जाथ'वाखै आरोखि। दा सरकारखौ मा खावलायहरनो सानो? नोंथांनि न'आ जे दिनै खामबाय। आङो सरकारनिफ्राय जेनेबा आंनि क्षतिपुरन बे खामनानै थांनायखौ मोनफिनोबा खुब मोजां मोनगौमोन आरोखि। 3 लाखसो जिनिस थांबाय आरोखि, न' बां लानानै, जि जोम लानानै, जों लेखा